Tangni chobani bagi tansake korang relai Kaidi buskango himlaina BJP Mondolni Adong BJP Yakare Khungrui Nukhungni Khorok Nisi Thambutar Tipramothani Banarongka Borongno Lamsugainakha 26 Ashrambarini Tipramotha Bodolni Ungi Babaini Onimes Deborma Chamba Awar Bodolni Habanogo Bagani korang Ya jadi chobani korang Adi kusaroni kiri korang Vedani prale Jinan somanile जों अरो प्रेस मिट नुंगमानि मूल कारनखा बेलाई तंथुकमानि कक चीनी चाम्पाहार आमचाइनि दीर्घदिन जातीयतावादी आंदोलन खैनाय मचां देवब्रत देबबर्मा थिकानि याग्रा गाला आसुकजाक ब शिकारिबारी विसिनि ताबुक बीजेपी पार्टीनि मंडल निब सदस्य एवं शक्ति केंद्रनि बखरकसा सभापति बुबाग्रानी थानसानो एकमात्र चीनी तफानो यकसामारी मानो आपुइतु बिनी बखाव बेलाई क्राक खेबो साखाइत तिनी 16 तारिख फेब्रुआरी ओ हास्तेओ इलेक्शन ना थांगी दंगो मो क्रुशियल टाइमो थिनांगनि बागै चीनी तंथाय चाथाय एवं हा दफानो नारागनानि जे इलेक्शन नंगै दङ मो इलेक्शन बिनि बखा बिनि फला बिनि मां बवान सुगै नायखा जे बुबाग राबायनो तंगै थानसाओ तंगै थानसानि जबानो क्राखैनि जों बनो लामजाक सगु बिनि लगितेबो फाइकारो सौरभ देबबर्मा ब खरकसा बबो बीजेपी निनो आदं बबो दीर्घदिन आईपीएफटी खलाइका खलाई बीजेपी माहाबका तिनी बबो हाइनो बुबाग्रानी थानसानी चबा क्राक चबानो नुगै बीजेपी ओ खाबो थागलिया ब परशुराम बारिनी बबो फाइ तिनी पुसराम नचिन ककबाइंगे चाम्पाहर एलाकानि नाम बबो तिनी फाइ तिप्रामथाओ जॉइनिंग खलाइका एवं जों बरगनो बनोबो लामजाक सगै तेई खरकसा अरो तंगो रतीश देबबर्मा ठीक आनी याग्रा गालावनो बबो आसुकजा बबो खरकसा बीजेपी नि आदम बिनी फैमिली ओ 4 वोटर्स तंगो बिनी समस्त 4 वोटर्स बिन फैमिली मेंबर्स जों तुई बबो बुबाग्रानी चबानो क्राक खैनन बगै बीजेपी बदल यागारै तिप्रामथाओ तिनी जॉइन खाइका तेई खरकसा अरो तंगो शाहरंजन देबबर्मा नै बबो हाइनो बीजेपी पार्टी यागारै ओ तिनी तिप्रामथाओ हापाइका एवं म फाइनै चिनी दाखुक संनो सेंक्राक रगनो तप सरकार बीजेपी खाइतंमा यागर तिनी यागमते साननै साथनि तंसु बदुंनानै तानि बागै तिनी बीजेपी यागारै तिप्रामथा फाइनानखा এটা বদরং মিডিয়া বন্ধ রকম বেলায় বেলাকে হামবাই মারিব কারণ সুং পাতি নতর দিয়ে আইছি পাতি চিনি বাগাই কতরিয়া মেন গাইছিনি জাতি কত সেই কারণে না जों दिनै बुबाग्रानि नाहामुंनो हामजागै बा बुबाग्रानि गेहाटा टिपालेनो हामजागै जों दिनै तिप्रामथा पार्टीआव जों जॉइनिं खायनो बाध्य मांगा कारण जों पार्टी खायतंमा बायसिन जाति दफा जों मोथाङै माया कक खायसिन जातिसि कत अबनि कारणे जों दिनै चिनि बीजेपी पार्टीनो याकारे तिप्रामथा जॉइनिं खरा बसु बुतारान तो जन खाइगे जों दिनै 4 परिबार प्राय 23 भोटार मतो जों अरो दिनै खाइगे जतन साइखा हामबाय मेडियारावनो आं मोजोंनो थाना मोसुङो बुबाग्रानि अ नाहारमुंनो फान बाक्सा पाल बाक्साखै जतन सुबलायनो होनै जों बीजेपी खलाय दंमानि याखारै मा फायमोन कारण आबनो बरंनि जे सुलुक गान सबका साथ सबका विकास सबका विश्वास नै जों जे सामुं खलाय दंमोन आबो एक्चुअली
যতন নেগেটিভ হিনি जों वानसुगै आबो वानसुका जों जे सबका साथ सबका विनाश सबका लुटपाट माहायसि खलायसि हिनि जों वानसुगै दिनै बुबाग्रानि नाहार मुङो याफ्रि थानसा बाल बाक्साखाय जतन जों याफ्रि बारलायान हिनि जों खाखै दिनै तिब्रा मथाव जयनिं खालायनानै नाखा हामबाय बेलायखेना हामबाय दिनै बीजेपी याकारै तिब्रा मथावा बुबाग्रानि दलमा फाइमानि हिंके अबनो कारण जों आगियाव हिंके आं IDF खालायमानि एक समय आंबो तिब्रालेन नांगौ हावा हिनोना नग नग थांगै तिब्रालेननि ककनो गोबां मा आश्रामबारि एलाकानि बररक बाय कक सालायमानि फियाबा दुर्भाग्य इंगै आं 2019 जेहेतु एकई सरकार तंमाबा हिनै आंनि व्यक्तिगत असुबिदा इंगै आं तिनि बीजेपी ओ जयन मा खायका 2019 बीजेपी ओ जयन खायमानि परे आं नर्मेली कुनो बीजेपी नि पोस्ट ना हालिया आं बीजेपी ना हामजा गियांगैनो गोबां मा न अफारि खायका नों मण्डलनि जुव मोर्चानि प्रेसिडेन्ट नोंदि ना हय नों डिस्ट्रिक्ट ओ थांदि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार नोंदि खायफाना आं कुनो जागाव आं पोस्ट ना हालिया आंनि बखास होया जे बीजेपी न आं खालायै ओ बीजेपी नि जे आइडियोलॉजी न चिनि तिब्रा सारकनो आं पिरिरि ना मुसुंयानि बागैनो आं पट ना हायै तंखा आं तिनि हिंखाय आं बुबाग्राना हामजाकमानि जे ग्रेटर तिब्रालेना हामजाकमानि अब आं ते बीजेपी ओ तंगै मानलिया तामनिके जे जरावो जोंनो नांगै तंखा मा जों दफा थानजां तंमा जरावो आं बीजेपी खालाय तंगै मानलिया हिनिना आं तिनि तिब्रा मथावा बुबाग्रानि दल जयन खालायखा